हेल' लोगोफोर आं दहाय मोनसे भिडिअ खालामहैदोंमोन नाम बुंनाया एसे गोरोन्थि जालांदों मिस्टेक जादों ओंखायनो आं फिन खनसे भिडिअ खालामफिननो गोनां जादों हरनि 1टा 2टायानो जा जियानो जा बेसिम आं थाया निउसावनो जिरायना थाबाय थायो नायबाय थायो थ' जोंनि BTC नि लिडार बिथांमोना बै समाव 15 बोसोरखौनो होनगोन दे आङो बिथांमोना 15 बोसोर सासनाव थादोंमोन नाथाय 15 बोसोर सालायखांनानै बिथांमोना पावाराव दंमोन जायखौ बुङो क'क्राझारनि राजीब बांगाल होननानै बुङो राजीब बांगाल होननानै बुङोबा बयबो मानसिफ्रा मिथिगौ बिनि टाइटेलखौ आं मिथिजोबा अनलि बांगाल सोदोबखौ आं गोसोआव दङ ब्रह्मना बसुमतारी आं बहाय नोंथांमोना कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय दे आंना एसे मिस्टेक जालांनो हागौ बावहाय गाज्रि दामोन नोंथांमोना नामखौ क्लियार खालामनानै सुद्रायनानै हरबानो जाबाय आं बावहाय आं जे गासिबो पारफेक्ट आं बेखौ बुंनानै लाया गासैयावबो जे 100 आं बेखौ बुंनानै लाया मोनथिबाय आं 100 नङा आं जि जा नुदों बेखौसो बुंनो नागिरदों दिनै राजीब बांगाल बिथाङा दिनै सानसे समाव XBLT बुंनो थाङोबा XBLT नि जायफ्रा दिनै BJPआव हाबैनो बेफोर गासिबो बै समाव बर' रायजो राजानि थाखाय नांबोनाय गोजामोन दुखु दाहा दिनै बै बर' रायजो राजानो बिथांमोना बहुद खोथा होबोदोंमोन कमिटमेन्टबो खोथा होबोदोंमोन गोबां खोथा होदों नाथाय बिथांमोना मावफुंनो हायैयाव जायफ्रा दिनै XBLT जायफ्रा BJPआव थांदों आं बिथांमोनखौ बुंगोन नोंथांमोना लाजिनानै लाब गैया नोंथांमोना सब समाय गादिखौल' लुबैग्रा मानसै 5 बोसोर नोंसोर जिरायना थानो हायो मानसि नोंसोरो माने पावाराव थायोबा गासैबो फैजोबो बेखौ सानदोंमोनदां दा मानोथो नोंसोरलाय दिनैलाय पावार जेबो बिबानखौनो होजायाखै मन्त्रि बिबानबो होजायाखै राजीब ब्रह्म ना मा होननानै बुङो बे राजीब बांगाल ना मा बिसोरो क'क्राझारनिया आरो ओमफ्राय नैबे हिल्स डिअ मालिकआ मा नाममोनथाय बिजनीनि मा जाखो बिसोरलाय मानोथो एफाराब फैसा गारनानै एफाराब देरहाबाय BPF नि बेनारखौ लानानै थाना आरो नोंसोरो जुदि BJP जों थाङा लाफानो UPPL जों थांना लाजिनांगौ मा दरखार दङ पावारखौनो सब समाय 12 बोसोर 5-10 बोसोर बिदि थाबाय थाजानो लुबैबा बोरै जानो हगारना होब्रा सोरनोबा एसे मोजां सालायथोन थान्दा मतन सालायनो हो नायलांबाय था नोंसोरो जायफ्रा थांदों BJPआव नोंथांमोना नैबे आं बुंगोन निसिमानि देरहानानै थानाय मा होनना बुङो जेम्स बसुमतारी बिथाङा दिनै रावजोंबो थाङाखै जानो हागौ बिथाङा जेबो गैया नोंथांमोना बेखौ सिन्था खालाम बिथांमोनखौ मानोथो थानो हाया नोंसोरलाय सब समाय पावाराव थाबाय थाजानो लुबैबाथ' जायाना मालाबा जेननांगोनबो उन्दै जानाबो थानांगोनबो बे उन्दै जाना थानायखौनो जुदि हायाब्लालाय बोरै जानो दिनै नोंसोरबायदि मानसियानो BJPआव थांनानै बर' रायजो राजाखौ अलखदाव खोख्लैगोन नोंसोरनो रावबो नङा BPFआबो नङा UPPLआबो जानाय नङा बिनि दाया जायफ्रा BJPआव थांदों जायफ्रा पावार गाद्दिखौ लुबैग्राफोर BJPआव थांनाय बिसोरनो नों बर' हारिखौ खैफोदाव लाफोजोबगोन हाखराव खोख्लैजोबगोन नोंसोरनो बुंनाय बायदिल' जायो नंगौ BPFआबो दिनै सानसे समाव कंग्रेसजों एलायन्स जादोंमोन नाथाय कंग्रेसआ इलेक्सन गेलेनायनि खाबु मोनाखैमोन BJPजोंबो एलायन्सआव दङमोन BPFआ नाथाय बिथांमोना बांद्राय खाबुखौ होआखैमोन दिनै UPPLआ दिनै BJPआव हाबनाय लोगो लोगोनो BJPनि मानसिफोरखौ सोजोबदों सोर सोदों कयेकजन लिडारफोरा आरो थांदेरबावनासो होबावदों बावहाय हाबैफादेरबावदों BJPआव मा दं सब समाय पलिटिक्सखौ गावनि खोथाखौल' साननाय जाया हारिनि खोथाखौ सान हारिनि खोथाखौ बर' हारिनि खोथाखौ सानसेयाव गैयाब्लाबो 2-3 घन्टाखौ सिन्था खालाम बर' हारिनि खोथाखौ बिनि उनावसो पलिटिक्सनि खोथाखौ सान आं पलिटिक्सआव थांनानै आं BJPआव हाबनानै आं दिनै बर' रायजो राजानो मा होनो हागोन बेखिनि खोथाखौ
सान एफाराब गिदिर गिदिर लेक्सार मारिनानै लाब गैया बिथां राजीब बांगाल नामा बिथाङाबो बिजेपियाव दिनै बिपिएफआव बिथाङा माबायाव गोबां बिबानबो मोन्दोंमोन गोबां सालायबोदोंमोन सालायनानै बिथाङा मा खालामबावदोंमोन दम आरो गासैबो पावारखौ खोन्थादोंमोन मानो दिनैलाय बिजेपिनि आथिङाव हमहैनो गोनां जादों मानोलाय दिनैलाय नोंसोरलाय बिजेपिनिलाय खिबु खारबादों मा मोन्दों बिजेपिया नोंसोरनो मा होखो मा बेयाव मा बिबान होखो मा ना नोंसोरो माबा मोनसे बिबानखौनो मोनफेरदों बुंलाय मानोथो दिनैलाय अरुप कुमार देनोलाय रग'नोलाय हेल्थ सेक्टरनि बिबानखौलाय मानो होखो मानो राजीब बांगाल ना मा बिथांमोननो मानो होआखै मानोथो दिनै हिल्स डिअ मालिकनोलाय मानो होआखै मानो होआखै खारन दं नों बर'खौ होयिनि खारन दं नों बर'खौ होयोब्ला बावहाय सोरबाया बिजेपिनिया डमिनेट खालामनो हानाय नङा बेखौ सिन्था खालामनानै दिनै नोंसोरनो होआखै आरो नों बे राजीब बांगालमोन बायदियानो दम देखायग्रामोन बिसोरो बै समाव आरो बै समावनो लेथ्रा खामानि जों खामानि मावनायखौ बुंनो थाङा खिन्थु बिथांमोननि लेंगुवेजआनो मोजां नङामोन राजीब बांगालनि लेंगुवेजफ्रानो रावफ्रानो मोजां नङामोन नोंथाङा गाज्रि मोननानै लाब गैया सिदा बुंदों नोंथाङाबो सानसे समाव बर' रायजो राजानि थाखाय ओंखाम उखै हाबना थादों थै जिउ गारदों नोंसोरबो आं मानिदों सेलुट होयो आं बेफोरखौ नाथाय दा पलिटिक्सआव हाबनाय लगे लगे नोंसोरो दिनै मा खालामदों बर' हारिखौ जि सेबनायफोरबायदि सेबगासिनो दङ नोंसोरनो खालामगासिनो दङ रावबो खालामाखै आं बेखिनि खोथाखौ बुंगोन आरो अरुप कुमार दे नोंबो सासे बर' गोरों मानसि नोंथांनि पावारा 5 बोसोरल' बिनि उनाव नोङो थागोन थाया सिन्था खालाम नोंबो नोंनि हेल्थ सेक्टराव काजलगाव बायदि हस्पिटालाव मा जानानै दं नों मालाबा नायफैफेरदोंना अरुप कुमार दे मानसि उन्दुना थाग्रा बिसनायाव सैमाया उन्दुना थायो मानो बिदि जादों सरकारि हस्पिटालाव दिनैहाय डक्टरफोरनि सायाव नों भिजिट खालामदोंना खालामाखै दिनाव खयजन अपारेशन खालामनांगौ खयजन सिजार खालामनांगौ बिनि हिसाब थायोदां आं बेफोरनि बारै बारा मोजां मिथिया खिन्थु दिनै गोबां कमप्लेन दं बेफोरो 100% प्रुफ जायोब्ला आं नोंनो अरुप कुमार देनि न'आव थांनानै खोन्थाहैगोन आं नोंथाङा माबायदि एक्सन लानो हायो नायगोन आं बिजेपिनि बिराद गिदिर लिडार नों बिबो सासे बेसे गिदिर लिडार बिलाय थां गामि ओनसोलाव बिटिसिआव नोंनि बिटिसिआव गामि ओनसोलनि हस्पिटालाव हाबनानै नाय मा अबस्था जाना दं मुलि थरसे थाया मोजां कारेन्ट गैया मोजां दिनै बिसना गंसे गैया हस्पिटालाव नायहै नोङो बबेबा हस्पिटालखौ नों गिदिंना गिदिङाखै बेफोरखौ भिजिट लादोंना लायाखै अनलि क'क्राझारखौल' नायबा जानाय नङा चिरां दं उदालगुरि दं बाक्सा दं बेफोराव गिदिंना गिदिङाखै आं बेखिनि खोथाखौ बुंगोन दिनै नोंथांमोना बेखिनि खोथा बुंनायाव दुखु मोननानै बा गाज्रि मोननानै लाब गैया आरो नोंथांमोना जुदि नायनो नोंथांमोननि सेला बेलाफ्रा नायदोंब्ला आरो बादोंब्ला आनसाबस्क्राइब खालामनानै हो दानाय आंनि भिडिअखौ आं बेखिनि खोथाखौ गोरा बुंदों थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारि